गैला सासेया आउट खालामबाय सेल्फबो लायाखै माने एकदम बोरैबा माने माबा खालामगासिनो आरो ना आवासाबो नै थ' हेल' लोगोफोर गुबुन मोनसे भिडिअ'आव फिन खेबसेबाव हरफिननाय जालायबाय आरो ना थ' आं दिनै लामानिफ्राय स्टार्ट खालामबाय भिडिअ'खौ दा थांगासिनो आरो ना बहा थांगासिनो होनना बुङोब्ला आङो दाखालि जों माइनावखौ दोनदोंमोन नालाय नलबारियाव थ' फाइनालि माने बिसोरनि 1 मान्थनि कर्सआ कमप्लिट जाबाय आरो ना थ' बेखौनो दिनै लायनो थांफिनगासिनो थ' नायलांफाबाय थादों गासिबो थ' बिसोरनि हालोदा माने एसे एनै चेन्ज जानाबो दं जानो हागौ आरो ना दा नोंथांमोननि गेजेरावनो देखायगोन आरो आङो नोंथांमोनाबो नुगोन थ' दायो थांबाय थानि आरो ना अखाबो हागासिनो नै ग्रोब ग्रोब थांबाय थानि लासै लासै दायो जोंनि हम टाउन माजबादखौ नुफैबाय आरो ना स' नोंथांमोना साननो हागौ मा होनो दसेनो ढेकियाजुलि दसेनो माजबाद होननानै स' आं मैया फैदों आरो ना माबानिफ्राय ढेकियाजुलिनिफ्राय मैया फैदों स' आं मैया भिडिअ लानाय जायासै जोंनि माजबाद टाउन आरो ना नैबिजों थांबा जोंहा भैरबकुन्द मोनहैबाय ओमफ्राय दा आथिं ओरैजाय खोला थांबाय थाबा अरां मोनहैगोन आरो ना अरांनिफ्राय आरो नोङो माखै थाङो नोंनि गोसो आरो थाव सोनानै लाबाय आरो ना 2000नि सोनानै लाबाय दायो 6 मान्थसो सिगाङाव 2000नि 21 लिटारखौनो मोनफ्रामोमोन ओमफ्राय दाथ' गैला नै 18 लिटारल'सो मोनग्रा जाबाय 2000नि दामाबो बारायबायना थ' थाइसे थाइनै बारायबानो ओरैबायदि डिफारेन्स जायो माने सिगाङो एसे खमावनो नोङो 21 लिटार मोनोमोन 2000नि ओमफ्राय दा नै 18 लिटार थ' 3 लिटार माने खमायबाय आरो ना प्रब्लेम जालांनो हाबाय आरो मोनसे गारियानो बन्द' जाना होबाय ओमफ्राय स्टार्टबो जाला सेल्फबो लायाखै माने एकदम बोरैबा माने माबा खालामगासिनो आरो ना आवासाबो नै सेल्फआनो एकदम माने बोनोनो हायाखै मा जाबावगोन एफा गोजान थांनांगौ बोना लांनो गारिसो लिंहरबाय आरो ना माने सिगांनिफ्रायनो एसे आल्टारनेटरा सें गाबगासिनोमोन आरो प्रब्लेम होबाय थादोंमोन थ' बिनि बियारिं थांबाय बायदि मोनदों आङो दा नायहैबासो मिथिसिगोन मेकारनाव थ' लोगोफोरनि बोनांबायसो आरो ना बल बोनांबायसो नाय लोगोफोर साला लामा गोजान थांनो गोनां जाबा माबायदि प्रब्लेम होबाय थायो थ' लोगोफोर दांजेनबाय आरो ना बानायबाय थ' जाबाथाय थांसै आरो ना मा बुंनो हाथ'वाखै नायग्रोदों आरो खुलिग्रोदों सिङाव थ' लोगोफोर बेनोमोन आरो ना बेटारि चार्ज खालामग्रा बियो अल्टारनेटर माबा डायनामा होनना बुङो आरो ना ओरैनो তো সঞ্জয় দা কি বেয়া হৈছে ইয়াতে এইটো বিয়ারিং হেৰি অল্টারনেটৰ বিয়ারিং জাম হৈ গৈছে বিয়ারিং লগ হৈ গৈছে বিয়ারিংটো নতুন লগালে হৈ যাব ন বিয়ারিং লগালে হৈ যাব এতিয়া কিমান টাইম লাগিব এইটো ভাল লাগিব 2 ঘণ্টামান লাগি যাব এইটো খুলোতে হা নাই ফিটিং সব 2 ঘণ্টা তেতিয়াহ'লে মই এটা বাজি যাব আৰু ইউটিউবত তেতিয়াহ'লে উজ্জ্বল দা আছে আমাৰ বেটাৰ পাৰ্টছ দোকানী আৰু এইফালে এজন আছে বনাই আছে এইফালেও আমাৰ ৰাজীৱ দা আছে পাৰ্টছ দোকানী চব জমা ইয়াতে এইফালে ইঞ্জিন খুলি লৈছে আৰু नै डायनामाया बायख्रुजोब्बाय आरो ना बियारिंआ ओरैबायदि जाम जादों माने बायख्रुजोब्बाय गोदानसो नांबाय लोगोफोर 6000 थांबाय आरो ना गोदान नांबाय थ' मा खालामनो टाइमाबो जाबाय मा होनो 1टायानो जाबाय टाइमाबो थ' उफाय गैला आरो मोनाबाबो थांनांसिगोन आरो ना दा मोनाजासिम थायाबा उफाय गैला इसोरबो ओंखारखाबाय होन्दोंमोन होमबाबो उफाय गैला दा गाज्रि जानायखौलाय माथो खालामनो होमबा थ' खालामनानै थांसै आरो दा फिटिं खालामगासिनो गोदानखौ लोगोफोर गुड मर्निं आरो ना थ' नेक्स्ट डे दिनै मैयायो गारि बानायनानै माने गैया सानसे थांबाय गारियावनो मा जादों खोथाया अल्टारनेटराथ' जोंहा गोदान होनांबाय ओमफ्राय बै अल्टारनेटर गाज्रि जानायाव माने बियारिंआ जाम जानानै प्लास माइनास ओरैबायदि गाज्रि जाजोबदों माने सर्ट जाजोबदों माने फिउसफ्रा सेस वायरिंफ्रा सर्ट जालाजोबदों माने बेनिफ्राय
गोदान होफिननायावबो माने जेबो खामानि होआखै आरो उनावहाय बायदिसिना खालामनानैसो माने जेने थेने जाबाय आरोना वेरिंफोरखौ बानायफिनजोबनांबाय वेरिं मेकारनाव लांनांबाय स' आं फार्स्टआव अराङाव बानायदोंमोन नालाय अरांनिफ्राय आरो धिकाजुलि थांनांबाय दा मैयायो आङो मोनानि 8टा जाखाबाय आरो थ' आं न'आवबो थाङासै ओमफ्राय नलबारियाव थांनो हायासै थ' आङो माइनावनि बिब' लाहानाव थालांबाय आरोना दायो अराङाव दङ आङो माइनावनि बिब' लाहानाव स' ओंखारलांनोसै आरोना दायो मर्निंनिफ्रायनो थ' 6 AM जासिगोन थ' ओंखारलांनोसै लामा गोजाननि खोथा मा जायो मा जाया बेखौथ' बुंनो हाया नालाय थ' एसे थाब ओंखारलांनोसै थ' ओंखारलांनायनिफ्राय गासिबो आवगायबोलायबाय आरोना लोगोफोर थ' थांबाय थानोसै दायो लोगोफोर दायो तामुलपुर मोनबाय आरोना ओरैबायदि अखा माने लामाखौनो नुलाय लाया जाना दं लोगोफोर डेन्जार अखा थ' आङो रङिया साइडजों हाबबाय आरोना दाखालि माने ओरैजाय दुमदुमा साइडजों थांदोंमोन नालाय लामाया गोदान खालामनाय गोजासो ओमफ्राय दलंफ्राबो बिराद गाज्रि गोजा अबस्था खाराब आरोना लामाया थ' गारिफ्रा एसे खस्थ' मोनो ओरैथिं थांसै लामा मोजांजों थावा एसे बांसिन खामनाया जेबो नङा गारिफ्रा खस्थ' मोनाबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर दायो थांबाय थानि आरोना बारा गोलाव देखायबाय थाला आङो सट देखायलांबाय थागोन बबेसिम मोन्दों दा तामुलपुर बारबाय आरोना थ' थांबाय थानो लोगोफोर रङियासो थांसै आरोना माने रङिया मोनबाय आरोना ओमफ्राय आङो माने टाउनजों थांसै आरो थ' स्टेसन जिं मोनसे लामा दं नालाय बेजों आं हाबबाय दायो थांबाय थानोलाय थ' बारा गोजान गैला आरोना रङियानिफ्राय बे नलबारि एसेबां गोजान गैया थांबाय थानो लोगोफोर थ' लोगोफोर फाइनालि नलबारि टाउन मोनफैबाय आरोना नलबारि टाउना ओरैजा थाबाय थ' ओमफ्राय आं दा थांगोन बेखौसो आरोना थ' मैया फैनो हायासै एकदमबारे थ' ओरै थांबाय थानोसै लोगोफोर मोनसिगोन आरोना बारा गोजान गैला मोनफैबाय आरोना नै गेटआव दं आं दा गारिखौ फिदिंनानै लाखाबाय बेथिं थांफिननांगोन दा थ' हाबनानै नायहैनो आरोना लोगोफोर मा खालामगासिनो बिसोर नायनोसै आरोना थ' लोगोफोर नै रेडि जाखाजोब्बाय आरोना बिसोरना ओंखारजोबनानै दंखायो आंखौ जिरायनो होनो नागिरलाया डाइरेक्ट थांखानो नागिरो आंखौ जिरायनो होनो नागिरलाया डाइरेक्ट थांखानो नागिरबावोसो बिसोरो बिराद डेन्जार नै जायासिनो मैयाथ' गैया मैया रेडि जाना थाखानायानो गैला ओमफ्राय सासेयालाय लाजि सुलिया डेन्जार लाजि आरोना इथिंजाय आब' गुमैमोना दंजोबो आरोना फोरोंग्रा बिथांमोना मा खालामनो आरो ओंखारलांनांसिगोनलाय बिराद मेंबाय लामायाबो ओरैबायदि गाज्रि अखा नै आयौ मोनफैबाय दे लोंदो मिदा हाबायना हाबाय दा नोंलाय सिगांनियालाय सिगांनियासो होनदों नै सिगांनिया
हाबाय उननियाबो हाबाय गासिबो हाजोब्बाय ना हायाबा थांनो मोनखायामोन ने माया हासिनबाय माया हासिनबाय सिगांनिसो हासिनाय जाबाय आरो सालायनानै लादों नै लोगोफोर ओमफ्राय थांसिगौ आरो ना बारा जिराय खालामबाय थाला गोजानबो नालाय लामाया सालायखांनानै थांसै थ' लोगोफोरनि बेगा सोखांजोब्बाय आरो ना ओमफ्राय बिथिं आब' मोना गुमैमोना दे गुमैमोन खारो होमबालाय आब' बाय बाय फैदो सासे थांनो गोसो गैया नै बिथिं नै आदा आरो ना इसानाय नंला नै दे आदा थाथ'दो होमबा दे मालाबा फैफिनसैलाय थ' लास्ट बिदाय आरो ना संनानै लानोसै बेखौ लोगोफोर लाना फैबाय आरो ना इसोरखौ ओमफ्राय नै माबा लोमजानोसो ओंखारबायनोलै मानि जिरायदों नङाखै बे जिरायनायाबो थ' इसोरो फैनाय समाव बेजों ओमफ्राय माइनावजों बे सासे लोगो दंमोन आरो ना ओमफ्राय आरो दिनै नै सासे बारायदेरबावबाय आरो ना साथाम जाबाय गासै थ' सासे लोगोआ माबानि डिमाकुसि आरो ना डिमाकुसि ओरैजाय एकदम साहा खैजानि मा जायगा होनदोंमोनलाय संगि बुस्थि पिंकि बुस्थि एकदम हाजो खर'थिं आरो ना मैदेर फैयो बिसिना डिमाकुसिनि आरो ना थ' दै बारनांगौनो साथाम जाना फैबाय दा आंजों साब्रै ओमफ्राय लोगोफोरनि रङिया मोनफैबायानो आरो ना गेट फांथे जानानै दङ गैला सासेया आउट खालामबाय ओंखाम जायालासिनो फैनाया लोगोफोर एकदम दुरबल जाबाय है खर' सालाया आरो बेखौ दासिनासो लासिनबावदों अआरएस बायना होनांबाय गेसनि मुलि गोबानायनि मा जागोनलै गाखोदोथ' तामुलपुर मोनसिगोन आरो ना लोगोफोर थांबाय थानोसैलाय जाया बिदिबाथाय माने एसे दुरबलबाथाय मानसिया माने जानाय लोंनायफ्रा थिग जाया नालाय ओंखायनो एसे दुरबल जानानै दं मानसिया थ' लोगोफोर थांबाय थानि आरो ना नै डिमाकुसि मोनफैलायबाय आरो ना नै डिमाकुसि डाउन ओमफ्राय माइनावा गैला बेमारि जाबाय थ' दायो लोगो सासे थालांसिगोन नालाय बै लोगो सासेया थ' माल साल बोखायनांसिगौ आरो ना बोखांना दोननि बिफाया लांफैगोन आरो दसे थानानै थ' मालफोरबो बोखायना होनोसै ओमफ्राय आरो जोंबो थांनोसैलाय ओंखाम जायाखै नालाय थ' हटेलफ्रावबो जाला आरो ना माने डाइरेक्ट न'आव जाहैखानोसै आरो डिमाकुसि टाउन बिदाय होबाय नै दे बाय बाय खालामदो दे थाथ' थांलायनोसैलाय डिमाकुसि टाउननिफ्राय लोगोफोर जोंना आरो खावसे दंबावो फाइनालि जोंनि हम टाउन माजबादखौ मोनफैफिनबाय आरो ना थ' फाइनालि मोनफैबायानो आरो ना न'आव थ' ओमफ्राय थिं दङ माइनावा आलु सब लायनो सेकेन्ड सब जायोनो थ' बायनो नागिरदों बेयाव बानायहोदों लांसै एकदमबारे माने जानो मोनजायाखैना जों दावराव खालामहरगासिनोसै माने माला मोनजाबावगोन थ' लानो थाङो आरो ना मोनफैबाय आरो ना थ' बिथिंजाय नै बिजाबआ जिरायना दङ माइनावा नै ड्रेस गानस्लायना लाजोबखाबाय आरो ना थ' आंबो गानस्लायना लाजोबखाबाय एकदमबारे ड्रेस गानस्लायाबाथाय मेंगानाय मोना माने थ' बेखौनो जा सिङाव दं आरो ना थ' ओमफ्राय पक'रि लाबोदोंमोन नालाय पक'रि नङा पक'रा लाबोदोंमोन नालाय बेखौ जानोसै आरो ना सा लोंसै थ' ओंखामबो उखैबाय ओंखामबो जाखायाखै माने फुंनिफ्रायनो जाखायाखै नै 2टा बारबाय ओंखाम उखैबाय आरो ना थ' लोगोफोर थ' फाइनालि माने 1 मान्थआ कमप्लिट जानानै फैफिनबाय आरो ना दिनै लायनानै मोनफैफिनबाय न'आव थ' मा होननो आरो लोगोफोर थ' बिदिब्ला भिडिअखौ एसेबां फोजोबनाय जासिगोन आरो ना बोरो ओमफ्राय लास्टाव नुजालाबो नामा नुजाला होनदों लोगोफोर बिदिब्ला बाय बाय आरो ना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन